हे गसाइ नों आंखौ एथ'ग्राब आशीर्बाद खालामाबाबो जागोन जोंहा आइ आफाया आंखौ लानानै जा सिमां सुजुदों बेफोरखौ जेन आङो जाफुंहोनो हायो आरो जोंहानि गोरिब न'खरखौ जेन आङो जौगाहोनो हायो बास एसेबां खालामबाबो जागोन फैसला ले ले हौसला दे दे तेरे रंग मैनू रंग ओलिया जोंनि जिउआव ना जेब्ला जोंनि आसिफोराव आसुगुरा गोलाव जायो अब्ला जोङो आसुगुरखौसो हास'यो नाथाय आसिखौ नङा थिग बिदिनो जोंनि जिउआवबो जेब्ला प्रब्लेम फैयो खैफोद आफोद फैयो दुखु फैयो अब्ला जोङो प्रब्लेमफोरखौसो फोजोबस्रांनांगौ नाथाय जिउखौ माब्लाबाबो नङा मेसेज खालामना अब्लानि समाव मोजां नाङो जेब्ला मेसेज हरनाय लोगो लोगो सिन खालामो आरो रिप्लाइ खालामो नाथाय अनलाइन थानानैबो मेसेजखौ सिनबो खालामा आरो रिप्लाइबो खालामा अब्लानि समावसो बोरैबा मोनो